Subscribe to my channel and hit the bell icon so you never miss any video from my channel. Hello viewers, आंनि मुङा नयन बर' दा नोंथाङा नायगासिनो दङ नयन रश्मि चेनेल। दा आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों बेनो जाबाय नोंथांमोननि WhatsAppआ माब्लाबा ओरैबायदि प्रब्लेम जायो। साप'ज नोंथाङा सोरनोबा WhatsAppआव मेसेज हरदों, नोंथाङा जाय सुबुंनो मेसेज हरदों बे मानसिया अनलाइन थानानै नोंथांनि मेसेजखौ नायबाबो नाथाय नोंथांनाव नायनायनि सिन दिन्थिया। नोंथाङा सानलायलाङो आंनि अनलाइन थानानैबो आंनि मेसेजखौ मानो नायाखै ओरै होननानै, जेराव खायसे जिएफफोरनि गेजेराव दावराव दावसि जालायलाङो। बेयो मा प्रब्लेम आं नोंथांमोननो दिन्थिनि। आङो मेसेज हरगोन, हाय सना। जिएफआ बे एपनो मेसेज हरदो हमनानै ला। बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्डनो रिप्लाइ खालामगोन। मेसेजखौ नायदों, बिएफआबो नायदों मेसेजखौ, हाय सना मेसेज हरनायखौ बिएफआबो नायदों आरो रिप्लाइबो हरदों नै। रिप्लाइबो हरदों नाथाय थेवबाबो नायनायनि सिन दिन्थियाखै आंनि मेसेजखौ मानो आंलाय सानदोंमोन प्यार में जिएंगे मरेंगे, आंलाय सानदोंमोन सुखुयै सानैजों संसार जानो, थेट फाग्लि नों मानो आदां गादां। मेसेजखौ नायदों, रिप्लाइ होलायगासिनो, थेवबाबो नायनायनि सिन दिन्थियाखै। बियो मा प्रब्लेम? नोंथांमोना आसरित जानो हागौ बियो मा प्रब्लेम। नोंथांमोननियाबो जुदि माब्लाबा बेफोरबायदि जायोब्ला आंनि भिडिअखौ फल' खालामनो हागोन। स' बे प्रब्लेमखौ फोजोबनोब्ला नोंथाङा मा खालामनांगोन? नोंथाङा गिबियावनो नोंथांनि WhatsAppआव थांनांगोन, बेनि उनाव 3 डटआव थांनांगोन, बेनि उनाव सेटिंआव थांनांगोन। सेटिंआव थांनायनि उनाव एकाउन्टआव क्लिक खालाम। एकाउन्टआव क्लिक खालामखांनायनि उनाव प्रेभिएन्सियाव क्लिक खालाम। प्रेभिएन्सियाव क्लिक खालामखांनायनि उनाव बेवहाय क्लिक खालाम। बेवहाय क्लिक खालामबाय, जाबाय नोंथांनिया दा बेयो। आं आरो हरबावगोन, आंनि जिअ नाम्बारनिफ्राय एयारटेलाव हरबावगोन। हेल' मेसेजआ फैबाय, आं नायबाय। दायो नोंथांमोना नुबाय मेसेजआ सिन दिन्थिबाय, नायनाय सिन दिन्थिबाय, नाथाय बेफोराव नायनाय सिन दिन्थियाखैमोन। नाथाय नैबेवहाय नायनाय सिन दिन्थिबाय। बेफोरबायदि प्रब्लेमा मालाबा जाया नङा जायो, गोबांनि गेजेराव जायो बेफोरबायदि प्रब्लेमा। स' दायो जोबनायाव नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालाम आरो लाइक खालाम, शेयार खालाम जेसेबां हायो। गोजोन्थों।